हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजैनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मामुस प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल स' गाइस दहाय आं मोनसे पोस्ट होदोंमोन कि डिमापुर नागालेण्डनिफ्राय गिफ्ट फैदों मितु बसुमतारी मादैनिफ्राय नङा होमबा स' नोंथांमोना नायनो गोसो जादोंमोन स' आं नोंथांमोननो देखायनोसै बे गिफ्टआ मा स' नोंथांमोना नायग्रोदो सिगां गिफ्टआ मा स' गाइस डिमापुर नागालेण्डनिफ्राय करियार फैदों मितु बसुमतारी मादैया आंनो हरदों मोनसे गिफ्ट हरदों आंनो स' फुजानिबो होनना बुंबाय नै ना होमबा प्रकाश नार्जारि ओमफ्राय बिनि उनावहाय बे मादै मितु बसुमतारिया हरदों गाइस हरदों डिमापुरनिफ्राय नङा होमबा नै मादै मितु बसुमतारिया स' नायनोसै बिनि सिङाव ये बर'नि आर'नाइ गोनां स' गाइस गिफ्टखौ नुबाय नङा होमबा स' गिफ्टआ बेनो स' नोंथांमोना सानदोंबो जानांगौ बेलेग गिफ्ट बाट आं सिगाङावनो इन्ट्र'आवनो भिडिअ फैनाय बैथिंनिफ्राय फैनायावनो नोंथांमोना गिफ्टखौ नुखादों अलरेडि बाट बिनि गेजेराव नोंथांमोना सानदोंबो जानांगौ बेलेग आरो गिफ्ट दंबावो नङा होमबा बाट गिफ्टआ बेनो स' आंनाव बर'नि बिदि गस्ला गाननाय माबा गैयामोन बे डिजाइन बिराद मोजां आं बिराद मोजां मोनदों सलिड फिट एकदमबारे स' गोबां मोजां थेंक इउ स' माच मादैनि मुङानो जाबाय मितु बसुमतारी बे डिमापुर नागालेण्डनिफ्राय हरदों बियो एसे जि बायदिसिना दानाय मानायाव गोबां खामानि मावो स' बे अननानै आंनो हरदों गाननानै भिडिअ बानायनो थाखाय स' बेजों लोगोसे जों बेखौबो गानगोन आरो बेलेगबो गानबाय थागोन नङा होमबा स' गाइस बेनो स' नोंथांमोना नायनो लुबैदोंमोन गिफ्टखौ स' आं बेखौनो बुंनो सानो दिनै कि जोंहा रजनी बसुमतारी जाय फिल्मनि एक्टर बलिउडआवबो खामानि मावदोंमोन मेरि कमाव नङा होमबा स' रजनी बसुमतारी आब'आ जाय बाथ्रा बुंदों जेरै हमना ला बर' हारिनि गामि गामि जे सिनेमा हल फिसा फिसा लुनानै होनांगौ स' गोबां मोजां बाथ्रा बुंदों आंनिबाथ' गोबां मोजां अब्ला फिल्म इन्डास्ट्रिनि फाइनेन्सियेलियाबो बिराद बारायलांगोन मानो होनबा मोजां जुदि फिसा फिसा हल लुयोब्ला बेयाव मानसिफोरा नायनो थांगोन नङा होमबा स' बे हलखौ मोनसे जाय जायगायाव बेयाव होमबा बे गावबुरा प्रेसिडेन्ट बेफोरबायदि बानायना दोन मोनसे कमिटि बानाय नङा होमबा बे हलनि थाखाय बिनि फिल्मखौ लाबो आरो देखाय आरो बिनिफ्राय पार्सेन्ट हिसाबै फैसाबो इनकाम बा फिल्म हलावबो फैसा जाय मानसिफ्रा बे कमिउनिटि बिसोरबो खामायनो हाबाय ओमफ्राय बिनिफ्रायनो सरकारनोबो बेखौनो बानायना हरदो नङा होमबा स' बिनि गेजेराव बिदिबो खालामनो हायो आरो सोरबा व्यक्ति एरिया ओनसोला फैसा खांलायनानै मोनसे बिदिनो मोनसे हल बानायनो हायो मोनसे मोजां जायगायाव आरो बिनि गेजेराव मा बेनिफ्रायनो फैसा खामायनानै माखासे गोबां रायजोनिबो खामानि मावनो हायो नङा होमबा आरो बिदिनो व्यक्ति मानसिफोरा बिदिनो सानै साथामसो बिदिनो जमायनानै फैसा खांनानै सिनेमा हल बानायनानै लानो हायो आरो बिनि उनाव गोदान गोदान फिल्म दिरुननायफोरखौ लाबोनानै देखायफैनो हायो बिदिनो पार्सेन्ट डिसकाउन्ट ओरैबायदि नङाबा 40% 20% नङाबा बेबायदि सिस्टेमै माने डिस्ट्रिबिउट खालामनायाव बिराद गोरलै जायो आरो बिदिनो मिथिबायना स' मोनसे दायो हमना ला मोनसे फिल्म गोदान दिरुनबाय दा गामि गामि थांबाय ओमफ्राय बिनि गेजेराव दुब्लि बारियाव न' लुब्रबबाय बानायबाय गोबां जोंनि बर' हारिनियावसो दंसै आरो ना नङा होमबा बियो स' बेलेग जाथिनियावथ' बेखौनो गैया बे मिथिया आङो दासान्दि आं बेखौ मिथियो कि जोंनि बर' हारिनियाव दुब्लिबारि फिल्म बानायखांबाथाय देखायहैनाय नङा होमबा पर्दाफ्राव देखायनाय नङा होमबा मालायफ्रा बिराद गिदिर रुम नङा होमबा बिदि हल बानायनानै लायो बेयाव सिनेमा दिन्थियो नङा होमबा 3D लाइट 2D लाइट बाट जोंनि बर' हारिनियाव गोबां खैफोद नङा होमबा स' आं बेखौ बिराद एग्रि खालामो जोंहा रजनी बसुमतारी आब' बाथ्रा बुंनाया गोबां बियो प्रडिउसारबो बुंनो हायो बेखौ आरो डाइरेक्टरबो बुंनो हायो आरो बेखौ एक्टर माने एक्ट्रेस एखेयावनो बुंनो हायो नङा होमबा स' बुंनो थांबा हौवा मानसिखौ एक्टर बुङो बुंनो थांबा हिन्जाव मानसिखौ एक्ट्रेस बुङो नङा होमबा स' बांसिन बेसिकेलि खालि एक्टरखौल' बाहायो मिथिबाय माने दिन्थिग्रा माने एक्टिं खालामग्रा बेखौनो एक्टर होनना बुङो नङा होमबा स' बेफोरनि थाखायनो बुङो आरो एक्ट्रेस एक्टर नङा होमबा जिखियानो जादोला स' गाइस बेनो कि आं बेखौनो बुंनो सानो जोंहा रजनी बसुमतारी आब' बुंनाय बाथ्राया सैथो बेखौ जोंनि BTC सरकारा गोबां नोजोर होनांगोन मा थांगोन बारा थांनाय नङा हल बानायदो फिसानो खैजनसो जानाय 300 400 500 600 बिदि जानाय खालामदो बा मोननै स्क्रिन खालाम मोनसे जायगायावनो मोननै स्क्रिन खालामनाय जेनेबा हमना बे फारसेथिंबो नायनाय आरो बे फारसेथिंबो नायनाय नङा होमबा स' बिनि उनाव आरो गोबां बिजनेस खालामलांनो हायो खालि बर' फिल्मल' नङा गुबुन फिल्मखौबो लाबोनानै देखायनो हायो बेयावनो गोबां फेसिलिटि नङा होमबा स'
स' बेबो मोनसे बिजनेस नङा होमबा बे बिजनेस दारै माने आङो बेखौ जौगानाय फाइनान्सियेल नङा होमबा स' बेयावबो खामानि मोनलायगोन एसे एनै सोरबा सिकिउरिटि गार्डनिफ्राय थाखाय जब मोनलायबाय नङा होमबा सोरबा बेखौ केशियार टिकेट दाननाय नङा होमबा स' गोबां मोजां खामानि बेनो आं बेखौनो आब' रजनि बसुमतारीनि बाथ्रा बुंनायाव गोबां एग्रि आब' रजनि बसुमतारी बुंनाया बिराद सैथो आंबो बिदिनो गोदोहाय सानोमोन बिदिनो आङो सिगाङाव फिल्मबो देखायनो सानोमोन फैसा गैयामोन बाट बे देखायनो सानोमोन बाट आङो खालामनोबो नागिरदोंमोन बाट बिनि गेजेराव माखासे समाव जोंहा जोंनि जायगानि एबसुनि मानसिफ्रा बिनि सायाव एसे बुंदोंमोन कि नोंथ' फिल्म लाबोगोन बाट बिनि उनाव जुमाय लोंलाबायनानै जुदि मानसिफ्रा बुलायलाबायोबा बिनि रिक्सखौ सोर लागोन बाट बेयावथ' खुनु फिल्म देखायनायनि मानायनि खुनु बाथ्रा गैयाना जाय फिल्म देखायदों बेहा देखायदों आरो बेयाव फैनानै बेहा नांलायफैदों मादों बेयावलाय अबेनि रिक्स लानो नङा होमबा बाट अब्लाबो आङो बेयाव जेबो अबजेक्सन खालामासै बिथांमोननि बोसोन हिसाबै बुंनाय हिसाबै आङो बेयाव बन्द' खालामबाय आङो देखायनो नागिरदोंमोन आंनाव बै समाव दंमोन फैसा ओमफ्राय बिनि गेजेराव देखायनो लाबोनो नागिरदोंमोन प्रफिट खालामनो बिजनेस खालामनो होननानै स' बिनि उनावहाय जाय एक्टर फिल्म जोंहा रबि नार्जारि बेजोंबो रायज्लायखाबायमोनबो आङो लाबोनो नागिरबायमोनबो ओमफ्राय बिनि गेजेराव बन्द' जाफिनबाय आरो एनिवे जेबो नङा बे थांखांनाय बाथ्रा बाट एबारनि खेबाव आं जुदि देखायनो सानोबाथाय देखायगोन बाट आं बिनि गेजेराव सानो कि जोंनि गेजेराव जाय बिटिसिआनो जा आउट अफ बिटिसिआनो जा जाय जायगायाव बर' थायो गोबां मोजां बेयाव एसे बिजनेस खालामनो हाबाय बा फिल्म बर'फ्रा नायो नङा होमबा स' बेयाव हल बानायनानै लानांगौ आरो बेनि गेजेराव फिल्मफोरखौ लांनांगौ अखा हानाय मानाय सैथो बाथ्रा मालाबा समाव अखा हायोबाथाय फिल्म देखायनाया बन्द' जायो ओमफ्राय अखा हागोन होननानै माखासे मानसिफ्रा थाङा फिल्म नायनो स' बेयावनो गोबां लाइट आरो खरसा खालामनाय मेनटेन खालामनाय गासिबो न' लुनाय नङा होमबा स्टेज बानायनाय माबा बानायनाय नङा होमबा स' बेकग्राउन्ड माने बर्डार बिदिनो थिं सिं होखालाबायनाय नङा होमबा गुबुननिफ्राय बारहा लाबोयो नङा होमबा चेयार लाबोयो बारहा गोबां फैसा थाङो बेयावनो लस जायो आरोना स' बिराद इम्परटेन्ट बे बाथ्राया आंबो बिराद एग्रि मिथिबायना स' जिखियानो जादोंला बे बाथ्रायाथ' सोलिबाय थाखासिगोन आरो जाखासिगोनबो सानसे समाव बिदिनो सोरबा एसे एनै फैसा थानाय मानसिफ्रा जेरै हमना ला जोंहा आरबि फिल्म प्रडाक्सननि रिया आब' ब्रह्म बेहाथ' गोबां रां फैसा थाखा गोनांखा मालाय बेहा माने फिल्म हलावबो देखायो मालाय बङाइगाव बायदिसिना बेयावल' मोनथाम मोनब्रै गाहाम फिल्म हलावनो देखायो आरो बेनि गेजेराव लसआनो जा नुकसानानो जा बे मालाय आब' रिया ब्रह्मआ मालाय मेनटेन खालामखायो स' बाट सोरबाफोर एसे जेने थेने फैसा खांनानै बानायनाय फिल्म बेखौ काहानिया बिराद मोजां बाट माखासे समाव अखा बांखानि थाखाय नायनो नागिरा बाट फिल्म हल थाबा नायहैगौमोन नङा होमबा एसे बेयाव माने नैबे जायो आरो माने मानसिफ्रा गोबां मानसिफ्रा फिल्म मोजां मोजां बानायनो नागिरो 20 लाखनि 30 लाख बा 20 लाखसनि फिल्म बानायनो नागिरो बाट फैसाखौ मोनफिनगोन ना मोनफिना नङा होमबा मोनफिनगोन ना मोनफिना बिनि सायाव गियो नङा होमबा स' बे बाथ्रा आब' रजनि बसुमतारी बुंनाया बिराद सैथो आरो बिराद आं बिनि सायाव एग्रि नोंथां रायजो राजाफ्रा जुदि ज' जानानैबो लुनानै जुदि एरिया हिसाबै लुनानै आरो बे फिल्मफोरखौ लाबोनानै बिदिनो बिबान होयै आरो बे फैसाजोंनो एसे फिल्मनिफ्राय लाबोदो आरो बे फिल्म बानायनाय माने फिल्मनि मालिक जाय मानसिया प्रडिउस खालामदोंमोन बिनिफ्राय पार्सेन्ट हिसाबै लाबोदो आरो देखायफैदो लाब नुकसान बेथ' उननि बाथ्रा नङा होमबा नोंसिनाबो लाब थागोन आरो बिसिनाबो नुकसान थागोन बा नोंनाबो नुकसान थागोन बा बिसिनाबो लाब थागोन जेनेखा नों हमना लाबा जेनेबा हरसेयाव नोङो 30,000 लाबोबाय नङा होमबा बा सानसेयाव सान हिसाबसो देखायो फिल्माथ' नङा होमबा फिल्म हल बानायबाय हर सान मा खोथा बेयाव 11टा 12टासिम देखायबाय बास नायग्राया नायबायानो थागोन नङा होमबा एसे बाजार खाथि जानाय बेफोरबायदियाव बानाय आरो एसे सेन्टार मोजां जानाय बेफोरबायदियाव बानायना ला गोबां मोजां जागोन आरो मोनसे कलेज खाथि गोनाङाव बिदियाव बानायना ला अके गाइस बेनो मोजां नुदोंना स' आं बेखौनो बुङो लास्टआव जुदि नोंथांमोना बेबायदिनो नांगौब्ला स' बायनो हागोन नोंथांमोना आंखौ वाट्सएपआव कानेक्ट खालाम अब्लानो एड्रेसखौ हरगोन आं आरो बिनि गेजेराव दामा बारा नङा 1600 होनना बुंदों बिनि दामखौ स' बाट आंनो अननानै हरदों आरोना बियो स' जिखियानो जादोंला आं खोन्थाना होबाय जायखिजाया बेयो फानो बिदिनो बाट बे खोन्थाना होना बुंगोन जिखियानो जा आं खोन्थानानै होबाय दायो नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला बायनानै दाथ' फुजा सम नङा होमबा दिवालि स' बेखौ डिलिभार खालामना हरगोन कारेक्ट एड्रेसखौल' लिरनानै हरनांगौ आरो जेरै आं एड्रेसखौ लिरना हरदों आब'लायनो सरि मादै मिथु बसुमतारिनो लिरना हरदों बिथाङा आंनो हरबाय ओमफ्राय बिनि गेजेराव चार्जेस बेयावनो थाजोबगोन 1600आवनो बाट आं खिन्थु आंनो फ्रियाव हरदों आरो स' माबायदि नुदों खोन्थाना होदो थेंक इउ स' माच बेनो आङो भिडिअ बानायगोन आरोबाव स' बेनो कि आब' रजनि बसुमतारी बुंनाय बाथ्राया सैथो स' रायजो राजाफ्रा एसे सानदो नोजोर होदो जोंनि फिल्म बानायनाय इन्डास्ट्रि मानो होनबा जोंनि फिल्म बानायनाय इन्डास्ट्रियाव जुदि फैसाया मोनफिनाब्ला प्रफिट मोनफिनाब्ला फिल्म बानायनाया बन्द' जागोन आरो जुदि फिल्म बानायनाया बन्द' जाबाय थायोबा जोंनि बर' फिल्माव दिहुननाया बन्द' जागोन आरो बिनि उनाव हारिमु जौगानाया एसे खम जागोन नङा होमबा स' जोंनि राव जोंनि एक्टिं सब बेफोरो भिडिअ आरो फिल्मनि दारैबो जौगासारो स' थेंक इउ स' माच बेनो नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला बाय बाय